नैबेजों रुसारनाया माने बेजोंनो स्लिम स्लिम खालायो आरोना प्लास्टाराव मस्ला फुखांबाथाय फिनिसिं फात्ताजों दानखांबाथाय ओरै हुयो आरो बेजों हुयो। ओमफ्राय नैबे फात्ता होनाय फात्ता होबायना दै सारनानै अवालाव गला होनांगौ जायो सिमेन्टजों दैजों होनाय आरोना। बेखौ गला होनो सिमेन्टजों दैजों होनायखौ गला होनो आरोना। अवालाव सारनांगौ जायो, बेनि उनावसो प्लास्टार होयो। हेल' लोगोफोर, बे आंनि गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोथारै बरायहरलायबाय। बे बोराय मोखांखौ लानानै लोगोफोर खामानि स्टेज जालायबाय, लोगोफोर 12था जालायबाय, ओंखाम जानो थांलायनोसै आरोना स्रायनो। दिनै बिराद सान्दुं दुंदों, मैयानिफ्रायनो दुंदों, दिनैबो दुंदों आरोना। नै नायनानै बिराद पावारा माबायदि जोंना, उफाय गैया, माथो खालामनो, खामानि मावनांगौ जाखानोसै नालाय दसेबाबो लाबोजोब्बाय, उफाय गैया आरोना। नायनानै माने बेलासिनि थाखाय बाला रोगाना दोनबाय आरोना मस्ला बानायनो। दा प्लास्टार खामानिबो जागोन। ओमफ्राय दहाय एसे बुदोंमोन आरो नैबेयो बेयो मोनसे माने एसे प्लास्टार बुदोंमोन आरो, ओमफ्राय दा एसेल' आग्लायबाय। ओमफ्राय दा बेलासिनि थाखाय रेडि खालामना दोनखाबाय आरो ओरैबायदि। उफाय गैया, नै बायहेरायाव नायदों, बैसां रेडि खालामना दोनखाबाय आरो नैबे बेयाव माने बायहेरायाव साइडआव बुगोन आरोना, नैजाय बुगोन, ओरै गोजौआव बुबाय, नै गाहायाव बुगोन। दा बेयाव थखथा होनानै बुगोन। दा नै ओरैजायबो आरो नै बै साइडनिफ्राय गोजौनिफ्राय बुबोगासिनो दं। बिराद सान्दुं दुंदोंलै दिनै, बिराद था दुंसोगारदों। तिरपाल खादों, माने बेलेगनाव जाबोर गोलैलाङैनि, माने मस्लाफोरा गोलैलाङोना, नङाब्ला बेलेगनि न'आव गोलैलांबा दावराव जायोनो, रायहरो, ओंखायनो माबादों आरोना, प्लास्टिक खानानै दोनबाय। सान्दुं बिराद दुंसोगारदों नै बिल्डिंफोरा बेनो जाजोब्बाय, माखासे कमप्लिट जाबाय खामानिया। नै बेयाव माने टाइल्स बहायगोन आरोना, ओंखाम संग्रा ओरैजाय किटसेन रुम, बेयाव खिग्रा लायनो आरो खिग्रा बानायदों, मोखां सुग्रा, बायदिसिना सुग्रा, मैगं थाइगं सुग्रा बिथिंजाय टाइल्स बहायगोन नैजाय, ओंखायनो दागि दागि खालामदों ओरैजाय। दाख्लैनि दालाय सिगांनि भिडिअआवबो दालाय होनायखौ देखायखांबाय आं लोगोफोर। नैबे दालाय जादोंमोन बे, बिराद बरिया आरोना। ओइ माबायदि न'फोरा हाजो सा मानि न' गोजा आरो न' गोजा, नायनो हागोन माबायदि बरिया आरो जायगाया सिनारि। नैबेजोंनो प्लास्टार होयो आरोना, रुसा होननाय, रुसा होनो बेखौ, बेजोंनो होयो आरोना। नैबेखौ वालखौ माने ओरै स्लिम स्लिम खालायो आरो, ओमफ्राय आरो माने गला होयो नालाय, नै गला माने सिमेन्टजों दैजों होनाय, बेखौ गला होनो। गला एसेबो आग्लायदों दहाय बुनानै, गलायाबो नै एसे आग्लायदों। दागारि बेजों मस्ला रोगानांगौ, ओमफ्राय माने रुसायाबो गिदिर फिसा नांगौ, ओंखायनो बेखौ माने बेजों मस्ला दानो आरोना, बेखौ फात्ता होनो, फात्ता होनो, फात्ता होनो आरोना बेखौ। नायनो हागोन माबायदि बे फारसेथिं स्लिम स्लिम आरो एलुमिनियामनि नै स्लिम स्लिम आरोना गरनै। ओमफ्राय ना अलननाया बेनो अलना बेयाव दं, माखासेया फिनिसिं जाजोब्बाय, कालारल' फुननांसिगौ। ओमफ्राय ना टाइल्स होनांगौ आरो नैबे गाहायाव जाजोब्बाय, बेबो जाजोब्बाय, कमप्लिट जाजोब्बायानो। ओमफ्राय गोजौआव दङ आरोना, मावगासिनो दं जों दा, माने उफाय गैया, खामानि सुथि खालायबासो दसेबाबो ब्लग लाबोजोब्बाय, अननानै नायलांदो लोगोफोर। मस्लाया सिमेन्टआ ओरैनो टप सिमेन्ट स्टार सिमेन्ट होदों।